কিয় সোমাইছা কিয় সোমাইছা মানুহ তাতে ইয়াতে কিয় সোমাইছা খেলা খেলছা নেকি কি খেলা বুলি কয় এইটো কি খেলা বুলি কয় বেলেগ খেলা আমি সেই ভেলাঘৰ বনাওঁতে চাই আহোঁগে ভেলাঘৰ বনাওঁতে চাই আহোঁ আমি সিফালে দি ওলাই সেইকে নুঠে ওলাই এইফালে উলিয়া লাহেকে গেটখন খুলবা দিতা বঢ়িয়া যো গেটটো খোলো পাপা দেখি চাই পঠা পাপা বুলি মাতো পাপা আজাও বুলি কও আজাও কিয় বুঝা আকৌ তাতে নবহে हे उठाउँ न जो हामी उठि जाऊँ न होली नि mamai macam mamai mau pilih Belagur sama oh iya Hello friends, welcome back to another video. Ini konsep baru ini. Gudan busuraw Magudo masini sigang masa gudan video nonton untuk borai nih jabai. Jadi ini karena pideng dosa berai nih nani. Boha Belagur banai kesin nong boha Belagur banai deh. Bekoni sih nai nih pideng. Boha ini nonton mana itu? Mana nih boha itu sih. Belagur banai kesin nong just frame khula banai dendeng, atau just design khula banai dendeng. And जोङो ओरैनो माने स्कुलनिफ्राय फैनानै दसे बेरायना फैनो नालाय दिनै बिदि ओंखारना फैदों नायदो नै गथ'आ माने बाहेरायाव ओंखारनो मोनबा बिराद मोजां मोनो आरो बे नाराबारिफोरावहाय बि खारनो मोनबाथाय बिराद गोजोननाय मोनो आरो नै नायदो जि मजा भिउआ मजा भिउ दे नायदो फै बिथिं फै Martina ya nैबे जागोन Belagur जागोन नैबे नैबे Belagur नायोनो Martina Belagur नायोनो Belagur नै बिदि जागोन आरो दृश्यआ नैबे नायदो बेवहाय नायदो बेयावनो जागोन आरो समायना मोनसे Belagur फ्रेन्ड्स नायदो नै Belaguraव जोङो Belaguraव
बेयावनो भेलाघर जागोन आरो बे खालि जानायावहाय बे बोसोरावहाय माबायदि जोङो भेलाघरावहाय माबायदि जोङो रंजायो बेखौ नोंथांमोननो स्पेसियेल दिन्थिनो नाजागोन आरो आङो मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ अलरेडि दिन्थिबाय गुरगुरि हिरापारा गामियावहाय जोबोद समायना भेलाघर बानायदों बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायाखै अननानै भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना नायो आरो बे खालि जोंनि जानाय खालि जोङो बेलागुराव जोङो थांनानै बिथांमोना माबायदि सेलेब्रेट खालामो माबायदि बिथांमोना रंजायो बेखौ दिन्थिनो नाजागोन स' अननानै जाहाथे नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो आरो भिडिअफ्रा माबायदि जे अननानै जाहाथे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय लोगोफोर नै मार्टिनाया बिराद मोजां मोनदों बेवहाय बिराद मोजां मोनदों गेलेनो बिराद मोजां मोनदों आरो बे दिनैनि बे नेचारेल भिउखौ नोंथांमोना नायदो माने अख्राङा बिराद क्लिन बिराद समायना Aisyah mana ni? Mana Aisyah mana? Mor pisah Aisyah ni ki? Kote? Ayah mama macam. Ki kau tahu ni? Ah. So guys, dinner ni video bekiran pun. मागोनि समावहाय मागो दमासियावहाय बे बोसोरावहाय गामियाव खेला धुलाफोरबो जागोन बायदिसिना गेलेनायफोरबो जागोन बेफोरखौबो दिन्थिगोन स' नोंथांमोना जाहाथे जोंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थायो स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन एडभान्स नोंथांमोननिसिम मागो दमासिनि गोजोन हामलायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय